किन्तु आंनिया मोननैसो डकुमेन्ट्सफोरा माने नेटआव क्रसिं जानानै दोङो किन्तु इफोर आंनिया कमप्लिट जाजोबबा आङो निउ बाइक लाबसिगोन निउ बाइक माने जिखुनु जाया नायनोसै मा बाइक लानाय जायो थ' कानिया नैबे बाइक बेलेग टाइपनि आरोना गाइस ओमफ्राय उनथिं गाले माबायदि खिथागोन आं केमेरा हमग्रा रावबो गैया लग' होनानै खनसे नुकुल ब्लग लिरदों आरो ओमफ्राय सेन्थिं गाले पुरा इउटुब होननानै मोनसे लग' होबाय आरोना गाइस एक दो तिनि माइक टेस्ट स' गाइस गोबाङानो बुंबाय थायोमोन ना आंनि केमेराया गाहायावल' एसे गोजौआव नांगो होननानै स' गाइस दिनै आं गोजौआव हामबाय एसे फुङावनो आङो कमेन्टफोरखौ नायबाय थादो ओमफ्राय नायै रिप्लाइबो होदो देसाय बेनिफ्राय कमेन्टखौ नायनानै आङो ओमफ्राय केमेराखौ दिनै एसे सायाव हामबाय आरोना गाइस दिनै नोंथांमोना भिउफोरखौ बय साफा नुदो खोमा दै दिनैनि केमेरानि हमनाया माबायदि जादों कमेन्टआव खोन्थाहर गाइस अके गाहायाव नुदोंना गोजौआव नुदों खोन्थाहरबानो जाबाय आरो दिनै भिउफोरखौ मोजां नुगो नुवाखै टायारखौ नायलाय उननिखौ बाथिनो लांनायदो माबा जुदो बोस्लिबाय थादो नै गारिनि नैबे टायारा गाजोल मोनसे हाबना दङ आरोना गाइस ओमफ्राय बे गाजोलखौ बख'नोसै ओमफ्राय बख'नानै डाइरेक्ट तामुलपुराव थांखानोसै माने आङो इउटुबनि गस्ला मोनसे लग' होनानै खालामनो नागिरदों आरोना गाइस स' गाइस नै गोदै लामायाव बांसिन बोस्लिंनो नागिरो गारिया गाबथा फायनो गोनां जायो आरोना गाइस स' एरै संबायमोन गाजरथ' মই ঘৰতে ওলাইছে কিন্তু এফালে ওলাইছিল মই গাজৰটো ঘৰতে ওইয়া নহয় ৰ ক'তবা আছিলে গাজৰটো মই ঘৰতে ওলাইছে কিন্তু টিউবলেছ নহয় আৰু এইটো হ'ব না এতিয়া চিপটো বয়া হোৱা নাই চাগে চিপটো বাটলিও থাকিব চাগে দিব পাৰব নাই চিপটো পারবো না তেনেহ'লে চিপটো নতুন দিবা নৰিব কিন্তু গাজল কুমাरটো বাটলি হল स' अके गाइस बाखि गारिनि खामानिफोरा जोबजोब्बाय इनिफ्राय गाजल मोनसे हाबदोंमोन आरोना गाइस ओमफ्राय गाजलखौ न'आवनो बनखादोंमोन ओमफ्राय आं बारा भिडिअ खालामबाय थादियासै ओमफ्राय 100 थाखा होबाय आरो अननानै बया खस्थ' जादों आरोना इनिया टिउबलेस नङा जाहैबाय नालाय ओमफ्राय बाखि दा अलरेडि गासिबो रेडियानो जाजोब्बाय ओमफ्राय दा जोङो नै जों नङा दे गाइस आं हारसिंसो दोङो माने बांसिनानो आं लोगोफोरजों थाबाय थायोना ओंखायनो जों थांनोसै आंनिया सोदोबा ओंखारबाय थायो आरोना गाइस थ' गाइस दा इयाव जों होनजासे रावबो लोगो गैया आं हारसिंसो बेनिखायनो दा थांनोसै आङो होमबा आङो ओरैनोथ' 50 थाखा नामाल'सो लागोन सानदोंमोन फैसाखौनो लाबाखैमोन बारा बुरजा 100 थाखा लाबनायालाय लाबदोंमोन खिन्थु आं सानदोंमोन बाय माबा मोनसे जालांगोन होननानै थ' परथा सरथाबो मोनजानाय नंला आङो बया उखिदों ओंखामबो जाना फैयाखै ओमफ्राय बाखिसो जाहैनांसिगोन आं तामुलपुराव परथाखौ ओमफ्राय गाइस आं दा बर्थमान गस्ला खालामनो माने इउटुबनि लग'नि गस्लाखौ माने खालामनो होगोन आरोना गाइस आङो ओमफ्राय ओरैनोथ' बेसे लागोन बेखौ मिथिथ'ला जिखुनु जाया खालामगोन आरोना गाइस आङो ओमफ्राय गाइस दिनै केमेरानि माने एंगल हमनायखौ माबायदि नुदों एसे माउन्टखौ माने चेन्ज खालामदोंमोन आरोना गाइस आङो केमेरानि स' नोंथाङा दिनै कमेन्टआव खोन्था जुदि दिनैनि केमेरानि आंनि माउन्ट माबा फिटिं खालामनायखौ जुदि नोंथांमोना मोजां नांदोंबा होमबाना आङो इदि गोदैनो खालामबाय थासिगोन दारांगाया दोङो 34 किल'मिटार नैनिफ्राय डाइरेक्ट भुटान स' गाइस नै दा बर्थमान दिहुनगासिनो दोङो आङो नुकुल ब्लगखौ लग'खौ ओंखारगासिनो दोङो दा नैथिं दा बर्थमान नै जों ओंखारबाय बरियानो गाइस ओमफ्राय दा नै लग' होबाय थादों आंनि नुकुलनि बया बरजा दखान ओमफ्राय गाइस आरो नैथिं गाले मोनसे दंबावो नैयाव दोङो नुकुल ब्लग इ उनथिं थागोन दे दा दे नैबे दा उनथिं गाले थागोन नैबे जाबाय नुकुल ब्लग बेखौ उल्था नुयो खिन्थु खामबाथाय नैथिंनिफ्रायसो सिदा जायो आरो ना नामा नै इथिंबा सिदा नुयो खिन्थु नैथिंगाले उल्था नुयो आरो ओमफ्राय नैथिंगाले ग्रोबोबा सिदा जासिगोन नायनोसै मारै ओंखारो दा एबार नायसिगोन एबार नुकुल ब्लग नै गाइस एबारसो मेन अरिजिनाल नामखौ होबाय नैथिं नैबे उनथिंनि आरो बेखौ उनथिंगाले थागोन इयो
खमा जाखादो दे अ सिन जागोन दे एबार मोजां ओंखारबायना एक दुइ तिनि बा जि स्रां स्रां नुखादो नै मोजां जादों दखन So guys, nainani hagan nontonमोना गस्लाया जाबाय रेडि ओमफ्राय एनाखौ करदिसन आरो उल्टा ओमफ्राय नेथिंगालि सिगांथिंनि आरो ना नै नामा लगा बराया नुकुल ब्लग नोंथांमोनाबो गोसो बायदि होनो हागोन नोंनि फट'बो होनो हागोन गावबा गावनि फट'बो होनो हायोना गावबा गावनि गोसो बायदि बनायनो हागोन आरो दा आंनि नामाव बनायबाय इउटुबनि गस्ला मोनसे ओमफ्राय थिंगाल नायनो हागोन नै गोबां दोङो बराया कालारिं स्टाइलनि खालामनो हागोन गावबा गावनि गोसो आरो ना मेचिनफोरा नैथिंगालि बराया दंजोबखायो So guys, दा बर्तमान आं नै गस्लाखौ लाबाय ओमफ्राय न'आव थाना मोजां गानना देखायसिगोन आङो दा गानथ'लायला माने गोबां मानसि दङ ना इयाव भिडिअ खालामबाय थाबा दावराव मोनो स' दखाना इनो आरो ना गाइस ओमफ्राय दा बर्तमान लाबाय ओमफ्राय गस्लाखौ आं इयाव सोबाय ओमफ्राय दा न'आव थानानै मोजां खिथासिगोन आं ओमफ्राय नोंथांमोना फैजागोन दखाननि डिटेल्सखौ आङो मोजाङै खोन्थाबायनोखा नैबे जोंनि मटका सकआवनोखा आरो ना तामुलपुर मेन मटका सकआवनोखा गाइस आं नोंथांमोननो दिनै खिथाबाय गोबां दिन फैबाबो आं माने इदि गोदो बारा खिथाबाय थायामोन इथिंगालि दोङो जोंनि रोङिया रड ओमफ्राय इथिंगालि दोङो डाइरेक्ट भुटान ओमफ्राय इनि आइबियाव मटका सक जायो मोना ओमफ्राय नैथिंगालि दोङो गस्लानि स्टिकार दखाना स' गाइस ओमफ्राय दा जाबाय ओमफ्राय दा आं परथा एसे जाहैना लानांसिगोन फैसाबो बारा गैला बेसेबांसो दंबा खास्रा खुस्रा पेटिएमजों सानांसिगोन आङो दहाय गारि फामनायावबो होबायना फैसाखौ ओमफ्राय दा आं एसे जाहैना लानोसै ओमफ्राय जाखांनानै बरा ओंखारलांसै आङो ओमफ्राय दा बे गस्लाफोरखौ लानाया जोबजोब्बाय ओमफ्राय दा आरो मोननैसो लानो लागा दोङो बे मोननैसोखौ लानानै सेस न'आव थांखानोसै आंहा मोननैसो गस्ला लानो दंबावो खिन्थु आं बेफोर गस्ला लालाय खालामनायफोरखौ आं बारा भिडिअ खालामबाय थाला आं दा परथा जानो थांसै ओमफ्राय परथा जाखांनानै बरा भिडिअ खालामसै आरो ना गाइस आङो So guys, इनिफ्राय आं दा परथा जाना लानोसै तामुलपुराव ओमफ्राय आङो गस्लाखौ न'आव थाना मोजां खिथासिगोन आङो माबायदि नुदों ओमफ्राय नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय आरो ना आं गस्लाखौ खोन्थिखांनायनि उनाव अके गाइस थ' माने परथा सरथा जायोबाना जे दामि हटेलफोराव जानो बोरैबा मोनो बाय नर्मेल हटेलफोराव जानांगौ आरो ना गाइस खानाफोरखौ एसे मोजां मोनजायो ओमफ्राय आगोलाव मोनसे मोजां हटेल दोङो इयाव माने बिराद मोजां सङो आरो ना गाइस इनिफ्राय इनि माने सबजिखौ बिराद गोथाव मोनो आङो दा इनि हटेलावनो जाहैनि आं एसे ओमफ्राय जाना लानोसै ओमफ्राय जानानै आङो ब्लग खालामथ'ला डाइरेक्ट न'आव थांखानोसै ओमफ्राय न'आव थांना नोंथांमोना आङो गस्लाखौ गाननानै एसे देखायनोसै ओमफ्राय नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाबानो जाबाय मारै नुयो मारै नुवा स' गाइस दा बर्तमान आं गस्लायाथ' लाखाबाय रेडिखा न'आव थांना दामफोरखौसो खोन्थासिगोन आं ओमफ्राय दा हटेलाव माने परथा जानो नागिरदों ओमफ्राय नै गाइस गोबां मानसियानो कमेन्ट हरदोंमोन आं गासैखौबो रिप्लाय होखायो गाइस आंनि कमेन्टखौ ओमफ्राय दा परथा लाबोयाखै सानदे आं माने डाटाउन खालामदोंमोन ओमफ्राय दा कमेन्टखौ रिप्लाय होग्रोनि ओमफ्राय परथा सथा बरा जाना लानोसै आरो ना ओमफ्राय नै बुंदों मर्निं ब्र'नो सुजित मुसाहारि थेंक इउ मर्निं गासैखौबो रिप्लाय होखायो गाइस नोंथांमोना जाय जाय भिडिअ नायो नोंथांमोना मिथिखायो आं रिप्लाय होनो स' माने परथा लाबोदोंमोन आरो ना गाइस ओमफ्राय दा नै परथाखौ एसे जाना लाग्रोनोसै नायबानो जाबाय ओमफ्राय कमेन्टखौ रिप्लाय होनो खानै दंबावो खानै मानसिनि कमेन्टखौ रिप्लाय होखांनायनि उनाव परथाखौ जानोसै आङो ओके गाइस কি খবর লাগবে কি খবর এনে করে কি খবর বন্ধু ভালো स' गाइस माने आङो परथा जाना लानोसै जोंनि तामुलपुरावनो आरो ना मोजां मोनो आंनि परथाखौ जानानै খাই আছে বর্তমান পরটা গরম ओके गाइस दा बर्तमान पुरा तामुलपुराव परथा जानानै न' मोनफैबाय आरो इउटुबनि गस्लाखौ लगे गानखाबाय आरो ना गाइसनि न'आव माबायदि नांदो स' गाइस ओरैनोथ' कानिया नैबे बेलेग टाइपनि आरो ना गाइस ओमफ्राय ओरैनोथ' 200 आरो 300 ओरैगोदो थाङोमोन होमबाबो आङो 200 होनानै लाना फैबाय ओमफ्राय नेट नाम लिरनायखौ उनथिं गालिबो होबाय सेनथिंबो होबाय ओमफ्राय दा उनथिं गालि माबायदि खिथागोन आं केमेरा हमग्रा रावबो गैया थ' फार्स्ट दखानाव नोंथांमोननो खिथानाय टाइमाव नोंथांमोनाथ' उनथिं गालि नुखादो उनथिं गालि आङो नुकुल ब्लग लिरदों नामखौ ओमफ्राय इउटुबनि लग' होनानै खिथानोसै नुकुल ब्लग लिरदों आरो ओमफ्राय सेनथिं गालि
पुरा इउटुब होननानै मोनसे नै लग' होबाय आरो ना गाइस नोंथांमोना माबायदि होननानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय दिनै भिडिअ इल'खासोमोन आंनिया अनलि गस्ला बायनो थांनायखौल'सो लाना फैनायल'खासोमोन आरो ना गाइस भिडिअआ स' नोंथांमोना माबायदि होनदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय थ' गाइस ओमफ्राय आंबो आरो गोदान गारि लानायनि प्लेनिं खालामबाय थादो थाबैनो नुगोन नोंथांमोना टेनसन खालामनांला एबार आङो गारि लानाय लोगो लोगोनो दैलि ब्लग फैगोन गाइस आरो आं गारि फानबाबो बेलेगनि गारि लानानै लोगोफोरनिदोंबाबो आं ब्लग होबाय थादोंमोन ओमफ्राय नेथिंगालि गोसोमखौ नैखौ होदो दे आंनियानो एक्सट्रा गस्लानि कालारखौ ओमफ्राय इउटुबनि लग' बिदि नोंथांमोनाबो खालामबा खालामजागोन गावबा गावनि गोसो आरोना नोंथांमोना गोसो दंबा खालामबानो जाबाय आरो गोसो गैयाबाथ' बेखौ बुंला जिखुनु जाया मानो कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय गाइस आरो नेक्स्ट थाबै लोगो मोनगोन बाय बाय बर' हारिनि लाभ इउ